हाय लोगोफोर, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना नायलांदो, मानोना नों माब्लाबा नोंथांनि थाखायबो गोनांथार जानो हागौ। थ' आङो दान्दिसे उनाव देखायलांनोसै, नायलांबाय थादो। Thank you. थांगासिनो दङ आङो, थांगासिनो दं। मोनथारसिगोन। जायगाया बिराद बरिया। ओइलाय मोनफैबाय नै बेयावनो। आबौ, ओइ आबौ, ओइ सौफैबाय आं। नै जोंहा आबौआ, आं बेनियावनो फैदों माने। गुड मर्निं आबौ। गुड मर्निं, गुड मर्निं। माबोरै दं? मोजां दं ना? दङलै। नै आंनि दिनै बे फुं फैनायनि मेन उद्देश्यआ बेनोमोन, सोब जुरुबुटि बेयाव हा, मोनसेबो केमिकेल गैया बेयाव, सोब आयुरवेदिक जुरुबुटि, बेन्दों बेनला रोदा रुदु बेफोरजों बानायनाय गोजा। नै हो, नोंथांमोना नांगौब्ला कमेन्ट खालामहर, फन खालामहर, आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जागोन। नैबे जोंहा आबौनिफ्रायनो जोङो गोबां मोननैसो मेडिसिनफोरखौ जों मिथिना लानि। आबौ, नोङो मा मा बेमारनि थाखाय मेडिसिन होयो? आबौनावथ' नै बहुद किसिम किसिम मेडिसिन दङ नै हो, सोब जरुबुटि। थ' मिथिना लानि आबौ, नोङो मा मा बेमारनि थाखाय होनाय जायो? आङो मिरगि, गोबां रोखोमनि बुंथ'नो हाया, जिबौ सौनाय, सैमा फाग्ला अरनाय, मावजि थिकथिखा गानलेट, उदैयाव अन्थाइफोर जानाय, आदसा। केन्सारफोर जानाय, बेबादिनो आथिं आखाइ बायनाय, लोरिनाय, बेफोरथ' गासैबो खामानि होगासिनो दङ। जेबो खस्थ' जायाखै। गाराय जानाय, हासुब्ला थै फैनाय, बगास्राब, मासिक खिलिमिलि, मासिक बन्द' जानानै थानाय, गथ' थायै जानाय, गथ' बन्द' खालामनांगौ जानाय, गुन्थुंजों थै गग्रा जानाय, बेबादिनो गोबां रोखोमनि दङ, बुंथ्र'नोनो हाया। आदसा आदसा आदसा। 1910 सननि सिगाङाव सानै जोंनि आसामाव कबिराज दङमोन, बिसोरनि लिरनानै गालांनाय लेखाखौ आङो बायनो मोनदों। दा बे लेखाफ्रा नैबे गुनाराम खनिकर होननाय दङ, आरो बिदिनो पंकस, आरो मुलि जलंगा, आदसा। आरो बेबायदिनो बन्दरब, आरो बेबादिनो गंगाराम दास, आरो बिदिनो रामदेब, आरो गुबुन गुबुन कबिराजफोरनि लिरनानै गालांनाय लेखाफोर दङ। बेयाव गासैबो जरुबुटिनि गोजा ने आबौ ने? जरिबुटिबो, जादु मन्त्र जाग्रा आदसा। गैया। आदसा आदसा। दाउ फारौ माबा फुजा होलायनांगौ गैया। दा जोङो बेफोरजोंनो, आङो बेफोरजोंनो गोबां महिलाफोरखौबो हुस्थ' खालामदों। मासिक बन्द' जानो रोङै बन्द' जानानै थायो, आरो ब्लिडिं जानायफोर। आरो आबौ, आं मोनसे खोथा सोंबावनि, जिहेथु दायो गोदान मोनसे बेमार फैबाय थादों, जोंनि आसामावबो सफैबाय, बे जाबाय स्ले लुपास बेमार होनना बुङो। ओमफ्राय बे बेमारनि थाखाय जोंनि बर' भाषायाव हिसाबै सयमप्ल ना मा जों होनना मोनथिना मोनो, बे बेमारखौ नोंथाङा आबौआ हायो ना हाया? आङो बेखौ हायो, जेबो सिन्था खालामनांगौ गैया। नोंथाङा सोरबा जुदिसो जादों, बियो थाबनो परामर्स ला। नोंथाङा बे लेखायाव माबाफोर लिरनाय फोरमान देखायनो हागोन नामा? दङ, मोननो आदसा। हायो। दे दे, एसे नायनायनि। नायनानै ला लोगोफोर, जायफोरनो गोनांथि जानो हागौ। नै। दे फरायना खोन्था, फरायना खोन्था आबौ। ब्रेन मेलेरिया, चिकुनगुनिया मेलेरिया, डेंगि जर, बेखौ जापानि एनकेफ्लाइटिस, बहन्त, स्वाइन फ्लु, टाइफयड होनना बुङो बेखौ। आदसा, होमबा टाइफयड जायो बियो, खर' दुंख्रावगोन, मोदोम खामख्रावजोबगोन, लोमजानाया अधर्ज जागोन, थैलांगोन। बे खर' खामखावनाय, मोदोम दुंखावनाय जादोंब्ला गोख्रैनो परामर्स ला, होमब्ला बियो बासिगोन, नङाब्ला बासिनाय नङा। आदसा। बेनो गोसोआव ला रायजो राजा नोंथांमोन। आदसा, थ' आबौ नोंथाङा दे गोबां, नोंथांनियाव दे गोबां गोजान गोजानफोरनिफ्राय जायगाफोरनिफ्राय गोबांथार सुबुंफोरा मेडिसिन लांनो फैयो जरुबुथि हिसाबै। बेयावहाय गोबांथार सुबुंफ्रा मा मा बेमारखौ दासिमाव गोबां रिजाल्ट मोननो हाखो? दा सोरबा मिरगि जानाय, उदैयाव बायदि रोखोम बेदर जानाय, टिउमार, एपेन्डिक्स जानाय, बेबायदिनो गुबुन गुबुन बेमारफोर, जिबौ सौनाय, सैमा फाग्ला अरनाय, बेबायदिनो गान्देर बेमा मावजि अरनाय, नै बेफोरनि थाखाय नांथारगौ। आदसा, बेनिफ्राय आबौ आरो खायसे मानसिफ्रा दे एकदम टनसिल जायो आरो चाइनिस जायो, बेफोरखौ हायोना हाया आबौ? बेफोरथ' मामुलि बावसो। बेफोरथ' साधारन बेमार बावसो, टनसिल आरो चाइनिसफ्रा। बे उदै सिङाव टिउमार जानाय, नै बेफोरो, ओमफ्राय एपेन्डिटिस जानाय, नै बेफोर जादोंब्ला अपारेसन खालामनांगौ दरखार गैया। लिभार दुरबल, किडनि दुरबल, पेसाब खिलिमिलि जादोंब्ला फैनांगौ, परामर्स लाफैनांगौ, होमबानो बासियो। आथिं आखाइ खर' मोदोम बुग्रा जानाय, नै बेफोरो गासैबो जाजोबगोन। जेबो सिन्था गैया। बिगुराव रग' फुनाय, बिगुर गावलाबायनाय, मोदोम रानख्रेबलांनाय, महिलाफोरनि बगास्राब थांनानै रानख्रेबलांनाय, नै बेफोर गासैबो मोजां जाजोबगोन। आदसा, होमबाथ' बेफोर गासैबो जरुबुथिजोंनो मोनजोबो ने? गासैबो जरिबुथिनिफ्रायनो जाजोबो। आदसा आदसा। आङो कलकातानिफ्राय अर्डार खालामो किसु मुलिफोरखौ, गाव मोनजोबिखौ आङो कलिकातायाव अर्डार खालामो। कलिकातानिफ्राय सिलिगुरियाव सफैयो, सिलिगुरिनिफ्राय टंला सफैयो, टंलानिफ्राय अदालगुरिसिम सफैब्ला आङो लायनो थांनो गोनां जायो। आदसा आदसा। अदालगुरियाव। बेखौ लायनानै माने जरुबुथि हिसाबै बेखौ न'आव बानायफैयो मिक्स आङो खालामो। पावार हिसाबै, सोरनो माबायदि पावार होनांगौ, एपिडिस जाब्ला, टिउमार जाब्ला, टनसिल जाब्ला, औ औ गथ'निखौ गथ'नि, गिदिरनिखौ गिदिरनि पावार हिसाबै बानायनो गोनां जायो। आब' बे त्रिपलाया मा होनो त्रिपला सोरनाय बे मा खालामो? बियो गेसखौ मोजां खालामो आरो गेसखौ मोजां खालामो, गेस्ट्रिकबो मोजां खालामगोन, आरो बियो सुगारावबो बेलेग मोनसे बुस्थु होदेरब्लानो सुगारबो गाहोयो बियो। आदसा, दे आब' दे दे, thank you दे।